Good morning everyone. दिनै डेटा जादों 9th of December 2022 आरो समा जादों almost 11:25 AM. गिबियावनो नोंथांमोन बयखौबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। आङो थांनाय almost 2 yearनिफ्रायनो बे चेनेलाव भिडिअ आपलोड होनो हायाखै माखासे पार्सनेल रिजन्सनि थाखाय। 2 yearsनि सिगां आङो बे चेनेलाव टेक्निकेल्स भिडिअ माखासे एंगारदोंमोन, नाथाय आङो बायदिसिना जाहोननि थाखाय कन्टिनिउ खालामनो हायासै चेनेलखौ। फाइनेलि आफ्टर 2 years दिनै आङो भिडिअ बानायफिनगोन होननानै सानदों आरो बानायदोंबो, आरो नोंथांमोनजों कानेक्टेड थागोन होननानै डिसिसन लाबाय। आरो मोनसे बाथ्रा आङो बे चेनेलाव टेक्निकेल्स भिडिअ होथ'नाय जानाय नंला। आं माखासे ट्रेभेलिं ब्लग्स भिडिअ बायदिसिना भिडिअ बानायगोन आरो नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय नागिरदों। आङो अलरेडि भिडिअ बानायदों, मोननै भिडिअ बानायना दोनदों, नाथाय एडिट खालामनो सम मोनाखै। बेखौ आं जोबोद थाबैनो 1 बा 2 उइकनि गेजेराव लानानै फैगोन। So look for, stay tuned with me.